दिनै जोंहा जाबायदि जोंहा बिटिआर सुक्तिखौ खालायनायनि उनाव जोङो भारत सरकार एबा आसाम सरकारा मोनसे इलेक्शनखौ खुंनो थाखाय थांखि लादोंमोन खिन्थु बे जोंनि थाखाय माने गाज्रिखौनो बुंनांगोन दिनै कर'ना भाइरासआ जोंनियावल' नङा सारा बुहुमावनो माने एफेक्ट जादों दिनै गोबां सुबुंनि जिउखौ कर'ना भाइरासआ लाबाय दिनै बे गाज्रि खोन्था दिनै बेबायदिनो दिनै भारतआवबो गाज्रियै एफेक्ट जादों आरो आसामावबो दिनै जादों नाथाय दिनै भारत सरकार बे आसाम सरकारा बे बेरामखौ होबथानो थाखाय लकडाउनखौ खालायना होदो दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायगोन गासिबो जोंनि दिनै आं सासे बिजाथि हालिंदुवार समस्तिनि आरो जोंनि ओनसोलाव जाहाथे जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गासिबो रायजो राजाया जाहाथे जों सेफलि थानो हायो आरो बेबायदिनो जोङो सासे बेबायदिनो जोङो बुहुमखौबो नायनांगोन दा जोङो बुहुमावनो थानांगोन बेनिखायनो आं गासिखौबो खावलायगोन जाबायदि भारत सरकार एबा आसाम सरकारा जि थांखि लादो आरो जोंखौ सेफ खालायनो थाखाय आरो बिथांमोननि थांखियानो जाहैबाय दिनै लकडाउन जोङो रायजो राजा नोंथांमोना मानिना सोलिनांगोन आरो जों जुदि मानिनो हायाबा दिनै जाबायदि आमेरिकायाव जादों फ्रान्सआव जादों इटालियाव जादों बेबायदि जानाया खुनु गिदिर खोन्थामोन जोङो जिबायदि इलेक्शनाव बाहागो लादो नाथाय जोंहा दिनै बै कर'ना भाइरासनि थाखाय इलेक्शनखौ फासयना होनाय जाबाय दा जोंहा बेरामा जिबायदि फैदो आरो बे बेरामा मोनसे समावबाबो जोबगोन मानो जा भारत सरकारा गोख्रों थांखि लादो आरो इलेक्शना दिनै नङा गाबोनबाबो जागोन दिनै जोङो इलेक्शन कमिशनारनिफ्राय फाथिना होयोबा गासिबो रायजो राजाया दिनै जोंखौनो मदद होनो थाखाय जानजि खाफ्राना दङ आरो आङो खावलायबावगोन नोंथांमोनखौ दिनै बिटिसिआव जाय सरकारा सलायबाय थादोंमोन नाथाय दिनै गासैबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजायानो दिनै सोलायनायखौ लुबैखाबाय आरो जोंखौनो लोब लोबै मदद होबाय बेनिखायनो इलेक्शन जायोबा जोङो सरकाराव फैखागोन आरो रायजो राजा नोंथांमोन जोङो गोख्रों थांखि लादों बे खेबाव जोङो जा सुक्ति जाबाय बर' फरायसा आफाद एनडिबि बिथांमोनजों भारत सरकारजों लोगो नांनानै बे सुक्तिखौ जोङो गिबियावनो इमप्लिमेन्ट खालायनो हानांगोन दिनै भारत सरकारा जोंनो जाबायदि फसंथान होदो बा बे ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय जाबायदि रां होदो आरो गोरिब गुन्द्राखौ फोसाबनो थाखाय दिनै जोङो माने थांखि लादो जोङो नाथाय रायजो राजा बे खेबाव जाय 17 बोसोर जाय बिपिएफ हान्जाया मावनो हायाखैमोन नाथाय जों बेखौ देग्लायो मावनो खाबु मोनगोन आरो रायजो राजा नोंथांमोनाबो जों मिथिनो मोनदों नोंथांमोनाबो साग्रिद जादों बेनिखायनो जोंनि सरकारा फैनाया रोखा आरो जोङो नोंथांमोना दिनै बिटिआर सुक्तिखौथ' बयबो मिथिनो मोनखादों मा जों मोनदों आरो जोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालायनानै दिनै गोरिब गुन्द्राखौ जोङो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय उद्धार खालायगोन आरो बिखेखयै जोंनि बेयाव मा दङ दा जोंना जोंनि फरायसा गथ'फ्रा दङ बिथांमोनखौ जोङो संस्थापन होनांगोन दिनै जोंनि बे ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि जोंनि लेखा फरायनाय गथ'फोरा बेयाव संस्थापन मोनालासिनो दिल्ली मुम्बाइ एबा माने गुजरात बेफोराव थांनानै दिनै माने हाजिरा मावहैनो गोनां जादों दा जोङो सुक्तिया जोङो खालायखाबाय भारत सरकारजों जोङो बै फसंथानफोरखौ मोनखाबाय इलेक्शनाव देरहानानै जोङो सरकारखौ दानानै इमप्लिमेन्ट खालायनानै उनाव जोङो बेफोरखौ खालायथारगोन बेनिखायनो नोंथांमोना जेबो साननाङा बे खेबाव गोख्रों थांखि ला आरो जोंनि राजनितिक हान्जानि सावगारियानो जाहैबाय ट्रेक्टर गासिबो नोंथांमोना ट्रेक्टराव बुनानै जोंखौ बै खाबुखौ होनो थाखाय आं गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनो थाबाय रायजो राजा नोंथांमोन बे रोखा खोन्था दिनै जोंहा कड अफ कन्डाक्ट ओमफ्राय लकडाउन दङ दिनै जोङो गासैबो बै कर'ना भाइरासखौ लानानैनो भारत सरकारा जों इलेक्शन जानायखौबो दिनै कड अफ कन्डाक्टखौबो माने जोंखौ माने
माबाना होबाय जेनेबा इलेक्शना जाला जोंथ' दिनै मानिना सोलिगासिनो दङ जों लकडाउनखौ मानिना सोलिगासिनो दङ नाथाय दिनै बिपिएफ राजनितिक हान्जानि बिबानगिरि बिथांमोना लकडाउन आरो मडेल कन्डाक्टखौबो माबा मानियालाबासिनो बिथांमोना दिनै जब कार्डनि रांफोरखौ बख'नानै रायजोफोरनो होनो नांगौमोन नाथाय दिनै बिथांमोना जुदि 1300 मोनदोबा माने हाजारसे बिथांमोना पकेटाव लानानै बै बेनिफिसियारिफोरनो 300 थाखा होनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेफोरा मोनसे राहा मोनथो होननानै बै जोंनि माने बेनिफिसियारिफोरनो 1185 थाखा होदो जाहाथे बै लकडाउनाव सोलिथो माने ओंखाम बोथिनैखौ जाथो होननानै नाथाय बिपिएफ हान्जानि चेयारमेन मेम्बार बिथांमोना बै रांखौ दिहुननानै दिनै 800 थाखा पकेटाव सोनायखौ जों नुनो मोनदों आरो बेनिफिसियारिफोरनो मात्र 285 थाखा बिथांमोना होदो होमबा सानना नाय रायजो राजा दिनै मा सोलिगासिनो दङ बेबायदि खैफोदाव बिथांमोना जुदि हसाखै माने साननाय दोङोमोनबा बा मोनसे रायजोफोरखौ मदद खालायनो नागिरदोंमोनबा बेखौथ' खालायनो नाङामोन होमबा बेबायदि राजनितिक हान्जाखौ दिनै नोंथांमोना मा सानदो जों बेनिखायनो सानदो रायजो राजा नोंथांमोन जोङो बारा बिथांमोनखौ खाबु होनाङा बिथांमोनखौ जों जोखारनो हानांगोन बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि सरकारा फैनाया रोखा जाखादो आरो रायजोफोरानो सोलायनायखौ लुबैखादो बेनिखायनो आं गासैखौबो बे खेबाव नोंथांमोना बिथांमोननि बै सोबख'ना दोननाय रांखौ बिथांमोना राननो नागिरदो आरो बिथांमोना बै रांखौ दिनै इलेक्सन फैनायावसो राननो नागिरदो बेनिखायनो नोंथांमोना बै खाबुखौ लानाङा भारत सरकारदो जाहा दिनै जोङो खालायनो हाबाय नाथाय बै सुक्तिखौ जोङो अलरेडि दिनै इमप्लिमेन्ट खालायनोबो हाबाय बेखौ आं बुंनो नागिरदों जेरै जोंना बै सुक्तियाव क'क्राझाराव थानाय क'क्राझार फाइन आर्ट मिउजिक कलेज बेखौ जोङो बै सुक्तियाव माने सरजाबना होदोंमोन दिनै बै हाग्रामा महिलारि बिथाङा आसाम सरकारदो मोनसे कंग्रेसनि दिनावबो मोनसे एलायन्स बिथाङा दङमोन आरो नै बिजेपिदोबो दङमोन दिनै बिथाङा बै खामानिखौ मावनो हायाखैमोन दिनै जोङो बै सुक्तियाव मानो बेखौ सोनो गोनां जाखो दिनै बै सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालायनायाव दिनै क'क्राझारनि फाइन आर्ट कलेजआ रिकगनाइज जाबाय आरो बेबायदिनो जोंहा बिटिसि ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर' ओनसोलफोरखौ जोङो मोनसे सेपारेट माबा अट'नमास काउन्सिल बेखौबो जोङो मोननो हाबाय वेलफेयार माने काउन्सिल जों मोननो हाबाय आरो बेबायदिनो जोंनि माने बर' थुनलाइ आफादनि जेनेबा जाबायदि बिथाङा डिमान्ड होबोबाय हादोंमोन जा सेपारेट डाइरेक्टर हाग्रामा महिलारिया दिनै 17 बोसोरावबो दिनै बेखौ जाफुंहोनो हादिया नाथाय जोङो बेखौ सुक्तियाव सोदोंमोन दिनै बेखौबो जोङो आसाम सरकारनिफ्राय बै सेपारेट डाइरेक्टरखौबो जों मोननो हाबाय दिनै हाग्रामा महिलारिया दिनै बिटिसि सुक्ति खालायदोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन मोनसे मडेल माने बिटिसि खालायगोन होननानै दिनै बिथाङा मडेल बिटिसिथ' खालायनो हायाखै गावहासो मडेल जानानै सम्पतिनि पाहारखौ बानायदो आरो बिथाङा बुंदोंमोन जोङो बिटिसि ओनसोलाव थानाय बै बर' रायजोफोरखौबो मोनसे आङो राहा होगोन आरो बेबायदिनो आं मोनसे माने माबा बेखौबो जौगाहोगोन होनना दिनै जोङो सुक्तियाव जोंनि बै जा सुक्ति जाना थांबाय बेयाव जोङो अलरेडि गहपुरालागै मोननै डिस्ट्रिक्ट जों बरायनो हाबाय आरो बेयाव जोंहा मोननै डिस्ट्रिक्टआनो जाहैबाय हालंगि आरो माइनावस्रि दा जोंहा मोनसे नै इलेक्सननि उनावनो जोंहा बै कमिसनखौ दानाय जागोन दा बेयाव बुंनाय जादों बै कमिसनाव जाहाथे जोङो सुक्तियाव खालायखाबाय मोनसे बै कमिसनाव जों गासिबो रायजो राजायाथ' जोंहा बे लुगैखानायसो अबाबो जोङो बैखौ बै माबायाव कमिसनाव जोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालायगोन आरो बुंदो जे बै बिटिसियावबो सोरबा बुंदोनो जे माने जोङो बिटिसियाव थानो लुगैया जोङो बे बिटिसिनिफ्राय एसे जानगार दा बेयावबो जों बै कमिसना बिथांमोननियाव थांनानै सोंहैगोन नोंथांमोना नंगौ नामा बेयाव थानो होनबा बिथांमोनखौबो जों खाबु होगोन बेनिखायनो जोङो एकदम मोजां माने बयनिखौबो लानानै मोनसे बिटिआर सुक्ति खालायनाय जादों आरो जों बेखौ
बै कमिसनखौ दारायबो जोङो मोनसे रायजोखौ सोंनानै बेखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन बि खेबाव नोंथांमोना जा सुक्ति जाबाय बै सुक्तिखौ नोंथांमोना बयबो लानानै जोंनि सरकारखौ लामनांगोन।